Oh yeah, tush. खामानि मावफैदों नै जोंहा नङा होनबा बुरा हट सिखा खर लेब लेब जाथारबाय सिखाया हरनाय होनदों अबे सिखा नुखो नोंलाय दाबाया भिडिअखौ दा लानो रोङाबाबो रायजागोन रायगोन नोंखौ राया नोङो दहाय खारखुमादोंसोमोन आङो लबार बागानाव रागायानो खैरोम दैरोम मोनथारदोंमोन आं आयौ मा होथोंल'लाय बेखौ होगोन होथोंल' ना एसेल' देख्रेबजोबगोन आं अभी मजा आएगा ना भिड़ो गाबोन फुङाव 4टायावनो खारखुमागोन आं बिराद अलसियाब्रा बिदि सोरबा हिनजाव लानानैखि अलसिया जाबा मोनजाबावो मानसिया दाखालिनि सान्दुं खरानजों थैदों खावसे ओंखायनो गायसनफिननांदों 40 डिग्री थांदोंमोन माला असेमोन असेमोन नैबेना बिलाइयानो बेरलाबलायबाय बिलाइया गोदान गोदान खुलिबाय माबा खुलिबायसो खिलिबाय थास' दानना लायखांबाय सानैजों ओमफ्राय आरोबाव लबार बिफां गायसनफैबावबाय आरोना मानो बिदि जानायथाय मोजां दंफाङानो अन्थावथावनो सिथाबखौ दै लोमहोनाङा माने दै लोमहोनाङा दै लोमबा सेवगोन ना मानिबावा Wow. Oh my god. Wow. Oh my god wow मानसिखौनो सुया आङो आयौ मा मा होनो आयु एखेबारे आयु थाइस माला माला सामफ्राम बाना फैखो आंलाय अयथासार सुनायलाय जा रज'खादों सुआ नै मुलि सारबाबो जाखांफिनबाय थाबावोसो बेनो बांसिन ओमफ्राय नै बिदिखौ मा होनो बेबो एखे बे मानलाबावोसो गोजौ गोजौ जाबावो खालि बिदिल' गोजा नै थाबायनोनो जायगायानो गैया मा बाल बायदि सिखाखौ लाना फैदों बेलाय सियावबो जाया बालावबो जाया आयौ मा बुखायो माथो देलाय रागा जोंलाय माबोरैलाय जोंलाय दा नाय खामानि मावबा माबायदि बोलो होयोनो खोनासंदो सिरि
जायाफ्रामा हाफपेन्ट गानबाय थायो दानसिना गारमारसिनलां बेखौ र' खोब साइज मोनना लाथारा बे गावनिबा रानथं थं नुथारो आं बिदिखौ गानबा हा बिहाव हरनायसो गोदो दै बालाखो माला हरखो मार्बलाव जोगोन दालै सोरखौ मोननाय मोनबा माबा सानाय नङामोनदां होनदोंमोन पिया हरजायो आरो एफ सोयो नाय हाथायानो माराम गोजा सिख्लाफोर सादों ओरै ज' गरम मोनजोबबाय नोंखौ सोर जिरायनो होआखैलै बाबु खामानि मावबा बियो मालायखौबो जिरायनो होआ गावबो जिराया बियो मिथिबाय मावबाथाय मावबाय जि आं मावो मावाबाथाय थिनबाबो हाया बुलायखो बिराद गिदिर जानाय बायदि बिराद थगायनो हायो नालाय मा गिदिर जायाखै गिदिर जादोंना जायाखै इसेबां गिदिर जादों बारनानैसो दे खनसे खामबावलाय माबाया थुस दासो अबेबा मालाय गायखांनानै मोनसेखौनो मावफ्लादों होमबा नों मालायसो हे प्रभु सोर नोङो सोर जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ सोरानि रुवाथि नोंलाय सोरानि रुवाथि जायाफ्रामा आमाव माव दा ज्रां ज्रांनो माराम लानि आङो मा लाहा अबेथिं दं नोंना लाहाया होनलाय नायनां लाहानि खदाल माबा मोसौ हालिसे हाबजालायनो गन्थं लानानै हाथायाबोथ' खदाल हाथायसो थिनलाय रावना गैयानदां आंनि बायदि हाथाय समायना रमायना बिउटिफुल बोरै मोनफ्लांखोथाय आङो साथामसो फथायनो हाबावथारगौमोन आं नङामोनबा लाफ्रांनानै लस जाबायलै दासो बरिया सिख्लाफोर कमेन्ट खालामदोंमोन गोदोनो मानो कमेन्ट खालामासैथाय साब्रै साबासो लफायनो हाबावगौमोननो हाम्फेया बोरै फैखोथाय बिरनानै आयदाय दासो बोरायनानै 32था हाथाय रज'खांनानैबाबो हागोमा सानाय मा होनबावगोन जानो लोंनो सुख गैया मानो गैया नैबे आखिथिंनियाव सागासिनो आरोना मोदोम बुख्रांदों हागोमा मोदोम ओमफ्राय दा जोङो राबार थैनायखौ गायसनदोंमोन राबार थैनाय जायगायाव गोदान गायसनफिनबाय दा गायखांबाय बेहाय आरो दाबसे जायगायाव गायसनबावनांगौ दंबावो 40 दालसो थैनानै दं बेहायबो दाखालि बावै बिराद खरानमोन ना अखाया हाथाराखै माने सान्दुं गोसानि थाखायनो दंफांफ्राबो रानलाजोबदों सोरनाबा गय गायदोंबाबो गया रानलाजोबदों दा बेहायनो थैनायाव गायसनबाय बारा थैयाखै थैनायालाय गय दंफांफोरबाथ' थैजोब्बायमोन बियो राबारखायसे बारा थैयाखै अखा हाबायना दायो बरिया रोदोमबोगासिनो मोसौ लांसै दा जों हाम्फै जाहांजों मोसौआ बेयावनो दं हालेवजोब्बाय मा होनदों देलाय बावखा बानायलायथारदों बड फाफथा लाग्रा नुखादों मानसिखौ साइसआव नायनानै बुखुना होदोंदां सोरबा आं दहाय नुबाय थाखादों बुखुना होदों बायदि मोनदां